दै देरलायबावदोंसो माथो ना देरसिनो अखायानो नन स्टप हायोबा मार जाखो फिसा फिसा आइया मा जाखो होनदों बैयाव जलदब गोलैलांबासो थिंसाय लांबासो नांथाराखै बाव फाग्लासो मोनलायबायगोनलै आयौ थथा जाम्बिफोर मोनबावदों नोगोदनो थथा फिथिख्रि गोरि सुल फिसा ना गोरि जाखोलाय आयु बेयावसो आइदि होनदों रे थारासै फाग्ला गाखोबा दालाय माथो नोंसो एथ' बुरजा मोनबाय खिनो ओंखारहां माहांसो मोनबाय दुब्लियावसो खिहैसै नामा जारमासिनो साला माइ जाखुमादों बोरमाया थुस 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 दा मालिक फैबा होजागोन नों लग बानायनो सोलोंनायदां रोंना रोङा फाग्ला बादि अखा हाना थांबायलै दसेनो लामायानो उसिहां जालायलायबाय माथो बायगोनलै बे बिदि फंबा लामायानो उसिबाय लामायानो बाना फैसै रे बाना गैला फुरा लामासिम फैखाबाय दैयानो जाम्फैयानो उसिलायनोसै एथ' गोजौ जाम्फैयानो मबाइल गलांबाथाय मोनखालालै बेयाव Diwara, yes. Ananandidara, Ujjwala, ananandira. आके तू सुनना ब्लॉगिंग स्टार्ट
खालामबाय नायना नाया नोंथांमोनहा सोलोंनायदां ब्लग खालामनो अखा एसे हाबावो हामगौमोनलै थान्दासिन जागौमोन रोंहांबायथ' आंबो ब्लग बानायनो गाराङाथ' बोरायनिसो खालामदों सय भिडिअखौनो सासेबो नायना नायाखै ट्राइ खालामनायनायखौनो अरसिनायसो नंलाबाव एथ' गोबाव थाथारो दैखौ गुफुं होबोनांगौलै सिङाव थेंगना गरलय लायदो जामालाय बोरसि दान्दा लायथां मारै हाग्रानि ना जाया बाय ओंखाम सिथर लाना फैदो थरफा थरफा होदो फोजोङा बिदि जायो नामा मैया रोंथारबाय आरो नों बे सौलायबाय जालांबायसोदां फाग्ला आदारानो गैलादां खेबसेल' सौखायो थेंगोना फिथिख्रिजों बोनजायो नामा ल'ल र' आं मा ना जानायखौ फुलथा मावनायखौ नायनायसो नादों बोरो गैया दलरसो थाफिनबाय सौनानै खेबसेल' फिथिख्रिसो बे दाबो जाबायथ' नै नों माखै बोननाया खेवालिनिसलै ओरै फै ओरै फै ना लफायनाय नायसै जाम्बालाय ओरै फै सैमा हासुनाया बुरा जोंनि सिगाङाव हासुना थांबाय मान सनमान गैयि जारा खानस्रि जालासो लफायनांगौलै बिदियाव माथाम माब्रै अरजाबना फैनायनि माथाम अरजाबना फैखायो खायां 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 दुगैयालां दोनै ओरै थागोन आं बोरै खादुआ माबाया अहा थांलायखो मासेबो मोना माथो बोरै बनिखौनो नुवा दाबो गेस जायोलै बेखौ जाजाया गेस जायाबा आजां गाजां गोसा गामियानो लोमलायलायनोसैमोन जों लागोआ नैबेजों बोहैलायनाय जाबा हामसुलै आगोलनि बादि ना नाव जावनो ए बे गोजावनाया एन्जर अरथारनासो ओंखाम गोरलै जाहोबा अरस'वामोन आरो बे गोलेफानासो थिप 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 जाफैजोब्बाय
Thanks. Love you. Forever.